नै मटर एवनाया मोनबाय आंनिया इनिफ्राय नै इयाव लाल साहा फुदुंबाय नै हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरग्रोनानै लाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ आरोना इनिफ्राय दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसैलाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो नायलांबाय थादोलाय आंनि भिडिअखौ इनिफ्राय जाय आंनि चेनेलाव गोदानै नायदों साबस्क्राइब खालामनाय गैया साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो थोदो बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै नै दानिया ओंखाम ओंख्रि संबाय आरोना आङो फुंनि नै आलु भाजि एवदों बेनिफ्राय नैयावहाय ओंख्रि संदों खुमब्रा ओंख्रि खुमब्राजों दालिबो एसे होदों नै बेदर गैया निरामिस आरोना बेनिफ्राय नै दायो आङो मटर एवनो नागिरदों आरोना मटर एवना जानो नै बेलासे जाबाय नालाय दायो साहा लोंनो नागिरदों माने बे मटरखौहाय आङो गुगुनि जानो होननानैसो माने बानायनो नागिरदोंमोन बुरजायैनो सोमदोंमोन बुरजा एसे बेनिफ्राय दायो आटाखौनो माने बायनानै मोनासै दखानावहाय गामिनि दखानाव लायनो होदोंमोन आरो आंना बाबुखौ बेनिफ्राय गैया मोनबोआसै नालाय बेनिखायनो माने ओरैनो एवनानै साहाजों जानोसै पियाजखौ सेरहरनोसै नै जि अखा हालायबाय नै दायो माबा आं भिडिअ बानायनायावसो अखा हालायबाय दहाय हायाखैमोन रानिया सिखारबाय नामा एसेखौ दोननोसै आङो दाहाय ओंख्रियाव होनो संख्रि होना होबाय आङो हालदै नै मटर एवनाया मोनबाय आंनिया इनिफ्राय नै इयाव लाल साहा फुदुंबाय नै साहा लोंनोसै दानिया नै साहा लुबाय जोङो ना रानि बाबु फैदो Abang apa apa main? Abang main. Dia sudah mami. Nih sudah sana. Dia dah ni mau saya. Budu. Dia sudah ni main. Saya. Apa lah? Saya dah. Angin. Sangat. Jalan mak. Jalan. Motor kau bertemu nak kun tengah nak apa? Ketemu dengan nak. Nah, ini nanti mana? Ano kaya ma? Ito mo dahil. Nơi là sao đâu cái là không? Nơi kìa. Cả rắn này em không? Ba mình được chưa? Ôi được.
गांथारदों बाबुआ जानाया जाना ओंखाम जायो ना ओंखामखौ संनो थाङो लेथ्रा नांबाय नोंखौ ओंखामा जाथ' मा बाथ गोथाव नंगौना नङा मामि हा ओइ मामि गं थावलायनाय जानो गोथाव नङा नङा गोथाव हामोन दे मा रायलायदों ओइ आयु मोसानानै देखायनोसै मबाइलाव मोसानोसै आयु बाब नारें हानदों नै जोंहा नारें गलनि मुवा मोनजोबनानै दङ इनिफ्राय माने इनि रानि मोना खनदों गाबोन फाननो हरनो नागिरदों जोङो आबैया लांफानो नागिरदों बिनिखायनो माने हानदों नै नारेंखौ बाबुजों रानिजों खनदों ओइ हाग्रा बारियाव थांना हाय रानि फै दा सिरि जोब्बा हानदों नङा गोमोन दं सिनायखौ सिनाय नङा ओइ नै थाइसे थाइनैसो मोनबाय ओरै मोनै सिरि गारजोबगोन जे इनिखायनो माने फाननो नागिरबाय आरो आद्रि जागोन होननानै माखो सिरिखौ गादाथार न रानिया ओइ रानिया थाइनै लानानै बिदानो जासिगासिनो दङ ओइ फै सनायाव फै नै गाहायाव सिरि जोब्बाय दानिया खननोसै नै गुस्रिनाया गोलैजोब्बाय आरो इनि अखा हाबाय थानायखाय हाब्रु जादोंखाय बेखौ खनना सोलायनानै नै सिरि गोजां नामा इखायनो सिरि गोजां सिङाव बोरै एरसोलाङो ना सिंनि आइनि मामिया सुफैगासिनोसो खोमाहाय बाल्थिङाव मामि गोजा मानसिफोर मा जाखायो सिंथिंजाय थाहैजोब्बाय जोंबो हानखांजोब्बाय नै जि गिदिरखा नै थाइसेया गिदिरथार नै गोमोन खिनिखौ हानजोब्बाय आरो इनिफ्राय नारें खागजिखौबो हाननो सानदोंमोन नारें खागजियाबो बेबायदिनो मोनजोबनानै दङ बिनिफ्राय माने दै जाजोबदों बिनिखायनो नारें खागजिखौ हानासै आरो नै बेखौहाय गाबोन माने आबैया लांफागोननो हाथायाव गाबोनो समबार हाथायाव लांफागोननो इनिखायनो माने हानना दोनबाय आबैया हाननो खिथानायखाय इनिफ्राय लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय